join bisi bro sung sini Tripura Mothani ngai himbotok prai 5 kilometer hinglaikha जों सामोन गोबांमा वाटै जरा सिनि नक हुक याकाबै स्पेशली सिनि बोरैमारावनो बेलायखे हामबाय बरकनि पार्टिसिपेशन गोबां तेबो सिनि सिख्ला तै सामोन थांनाय सिनि साकसालाय जत दिनै आसुक जों खा खामजाक सिनि हिंमावो जों नुगो जों जतनो सिनि ताखु मा खासिन जमातिया सुबेदार तैबो किरण कुमार जमातिया नायब सुबेदार जेबाबे बुथार जाखा बरकनि अन डिउटी बरक हाय तंमानि जरावो बरकनि जूनियर राइफलमैन सुकांत दास बकुनो सीनियर ही रेस्पेक्ट करै बकुनो डिसिप्लिन दे करै हायनि बांगै होम मिनिस्टर ताबक त्रिपुरानि होम मिनिस्टर सिनि बरक रकनि बखाव बेलाय आगाद रखा होम मिनिस्टर कुनो डिसिप्लिन बनि डिपार्टमेन्टनो नारक नाया हायनि बांगै बनि सुकांत दास बनि सीनियर नो अमो हाय जराव बुथारमानि बांगै नो तिनि सिनि जत ताकुक रक बुखुक रक निजिनि नक हुकनि थुं नो उ बिसिनि बरक रक याकावै तिनि हिंलाय जाव लामबटक गुदुकमा दिनै अमो हायखे वाय बुसुक सिनि बरक रक जोंमा थैनाय रुलिं पार्टी ओ टंबो थैयो गवर्नमेंट सर्विस खायबो थैयो अपोजिशन खायबो थैयो जेफा खायबो थैयो ओंखे जों ताबक लामा कायसा सितंसै जों पुथुङै सिनि जातिनि थांगानि अमो कायसा सि लामा तिं नुकजाक नागालैंड बरक गकजाक मानि बुथारजाक मानि बरक डाइरेक्ट कैम्प नो अटैक खायबै बरकनि जागा अंगै बरक आपसा आर्म फोर्स स्पेशल पावर एक्ट टंटु तुइसानो बरक किरियाखे बरक आक्रमण खायो सिनि बरकले जों बुथार जागैसा सिरिं सिरिं मा टंसियो हायनि बांगै तिनि खा दुबै और आसु पारा बरक रक तिनि उखावै जों लामबटक हिंलायबो जों तिनि तै कुदुक टंलाया जोंबो अमो हायखे सिनि बरक रकनो रेप खायजाक मानि बुथारजाक मानि किडनेप खायजाक मानि जों सज्ज खायमाले आंनाय सिनि काहानोबो बुथारनाय हायानोबो बुथारनाय जोंखे कोना ओंरो फातार हानि फायबै सिनि देशनोबो हाजाया सिनि जातिनोबो हाजाया सिनि बरकनोबो हाजाया बरक सि अरनियो मेन एडमिनिस्ट्रेशन तंलाहा बरक सि सरकार चालकलाहा तिनि हायनि बांगैनो जों अमो हायबाबे पानिशमेन्ट जों माइ तो हायनि बांगै सिनि मीडिया सिं आं तिनि कबगा मुसुगो जत जों थासाखे सिनि बरक रकनो जों थासाखे खायनखे बुबाग्रानि तलावो तंगै जों जत थासाखे सिनि बरक रकनो मोथांलायनि लामा जों ताबक मावै तंबो हायनि बांगै जतनो जों थासाखे फायलाय जाबानाय ते आन्दोलनबो खायलायबाय जानाय हि आं निरनि थानि कबगैनो आनि कक अरसामा थाखाय हामबाय।